आंनि फरायनाया आं फुङाव बिदिनो 2 घन्टासो फरायोमोन आरो फुङाव आं बारा फरायनाय जायोलाय स्कुलावबो साइकेलजों हान्थिनाय जायो नालाय बेनिखायनो टाइमा फुङाव बारा थोआमोन बेनिखायनो आं मोनायाव बिदिनो 6टासोनिफ्राय जिरायोमोन ओमफ्राय जानाय टाइमाव 9टासोआव जायोमोन ओमफ्राय बिनि उनाव आं फरायफिनोमोन बिदिनो 11टा 12टासिम नोंनि फरायनायाव नोंनि न'खरनि मामि आरो बाबामोना नोंखौ माबायदि हेल्प खालामोमोन? आइ आरो बाबाया मोजाङैनो हेल्प खालामदों आंखौ फरायनायाव नोंथाङा बेसेबांसो नाम्बार मोननानै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन लाखिनो हादों एसे फोरमायनानै होनो हागोन? आं 74% 74.5 बबे साबजेक्टआव लेटार मोनदों ना मोनाखै? बड'आव मोनदों ओमफ्राय जुग्राफियावबो ओमफ्राय ससियेलावबो नोंथाङा बबे कलेजाव लानो सानदों आरो इयुनावहाय मा जानो सानो नोंथाङा? आं जनतायाव लाबाय साइन्सआव फरायनो नागिरदोंमोन ओमफ्राय उनावबा मा जायो साननानै आर्टसावनो लाबाय आं जनतायाव ओमफ्राय उनाव आंनि थांखियाथ' आं थांखिखौ लादोंमोन लानाया ओमफ्राय कलेजाव माबायदि नाजानाय जायो बिनि उनाव आं थांखिखौबा सोलायफिननाय जायो ना मायो बेखौ साननानै आं थांखिखौ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360